खुलुमबाय लोगोफोर नोंथांमोनखौ आंनि बे गोदान मोनसे भिडिअआव बरनाय बावहरनाय थाबाय आसा खालामदो नोंथांमोना आंनि बे भिडिअखौ जोबजासिम नायगोन होननानै आरो जुदि सोरबाफोर आंनि चेनेलाव गोदान जइन जादोंबा प्लिज अननानै लाइक खालाम शेयार खालाम साबस्क्राइब खालाम। दिनै आङो YBY नि सायाव भिडिअ लाबोनाय जाबाय आरो जिथुनिखि जाहा सासे आदाया बिराद मोजां फोरमायना होदों नोंथांमोना लास्टसिम नायलांबानो नुलांगोन आरो आंनि भिडिअनि गेजेरजोंनो ओमफ्रायहा YBY आव हाबनानै जोबोद गोजोननाय मोनबाय आरो जिथुनिखि दायो उइथड्र जायाखै बेहाय 9 तारिखआव जागोन मानसिफोरा बहुत दावराव दावसि खालामगासिनो जाय YBY आव हाबाखै आरो YBY आव हाबनायफोराथ' नटिस मोननानै सिरि थागासिनो दं। YBY खौहाय बिदि बदनाम खालामबाय थानांला जाय हाबाखै नोंथांमोनाबो सान्ति थादो जोंफोरखौबो सान्तियै गेलेनो होदो मानोना जोंफोर गेलेनायाबो बिदि दावराव दावसि खोनाबाथाय बोरैबा मोनो गाज्रि मोनो आरो हाबबाय थानोबो बायो जोंफोरा फैसाफोरखौसो दानदा लांसिगोन नामा उमुक लांसिगोन नामा बिदि सानबाय थायो इनिखायनो नोंथांमोनाबो एसे मोजाङै सानै हनै बाथ्राफोरखौ बुंदो जाय YBY आव हाबाखै स' आङो नोंथांमोननि बेरेखा बुंनाय जाबाय आरो मानोना YBY आव हाबनानैनो जोबोद गोनांथि बुस्थुफोरखौबो माने सुफुंनो थांगासिनो बिनिखायनो YBY आ सामफ्रोमबो जै जाना थाथोंसै आरो बिराद मोजां सरप्राइज लाबोदों YBY आ बिराद मोजां माने गिफ्ट होनो नागिरदों आरो ना YBY थिंनिफ्राय जाय YB नि बेरेखा बुंदों बिसोरनि रेफार क'डखौ नांगौ जाय YBY आव हाबनानैबो बेरेखा बुंगासिनो बिसोरनि रेफार क'डखौ नांगौ बिसोरनो हरनांगौ आरो हरनायनि उनाव माने बिसोरनि YBY खौ टटेलि माने एपखौ ब्लक खालामना होगोन बेन खालामना होगोन मालाबाबो खुलिबो जानाय नंला आरो जाय माने हरदो बे मानसिखौहाय 5000 10,000 माने फैसा होनाय जागोन आरो माने बिराद मोजां लोगोफोर YBY ट्रेडिं फान्ड एपनि सायावहाय इलिगेल बाथ्रा बुंग्राफोरनिसिम मोननैसो भिडिअ लानानै फैनाय जादों। YBY आ चाइनानियानो जा आमेरिकानियानो जा बबेबा मोनसे देशनियानो जा जोङो मोनब्लानो जाबाय बियो लिगेल ना इलिगेल बेखौहाय नायबिजिरनोबो आं साना जेब्लासिम थागोन बे YBY एपआ अब्लासिम रां खामायगनो हाब्लानो जाबाय आंनि थांखिया बेनोल' बेवहाय जों नुनो मोनदों माखासे गुगोल एक्सपार्टफ्रा YBY नि डिटेल्स नागिरै गावखौनो ग्यारान्टि बानायनानै लानायखौबो जोङो नुनो मोनदों। बिथाङा बुंदों बेफोरबायदि सार्टिफिकेटनि लग'खौहाय जोंबो बानायनो हायो अफकर्स बानायनो हायो आजिखालि जेबो बानायनो हायियानो गैया मथा-मथि संसाराव दंनाय मानिखौनो मानसिया बानायनो हायो इसोरा गासैखौबो होखादों एकमात्र जिउखौल' होआखै दा बेखौबो बानायनो नाजाबावो बेनिखायनो आं बुङो YBY नि मेम्बार्सफोर नोंथांमोना दागि नोंनि रांखौहाय नोङो 6,000 10,000 15,000 50,000 इनभेस्ट खालामो ना मायो बियो नोंनि सायावहाय नों जेसेबां हायो एसेबांखिनि नोङो इनभेस्ट खालाम हाब आरो YBY आवहाय जेसेबांनाखि जइन जादों रावबो मोनाखै नङा मोनदों आरो बे एपआ जेसेबां दिनसिम थागोन एसेबां दिनसिम नोंथांमोनाबो मोनगोन आरो जोङो नुनो मोनदों YBY ट्रेडिं फान्ड एप बायदि गुबुन एपआ माब्लाबाबो बेफोरबायदि मिटिं जालायनानैहाय प्राइस रानलायनो हायाखै आरो जुदि बे YBY ट्रेडिं फान्ड एपआ इलिगेलबा अब्ला गुवाहाटी सिटियावहाय बिथांमोना माब्रै मिटिं खालामनानैहाय पाब्लिकनि थाखाय प्राइस रानलायनो हाखो रायजोफोर नोंसोरबो एसे बिजिरनानै नाय जुदि बियो नङाब्ला इलिगेलब्ला बे गुवाहाटी सिटियावहाय रावबो मिटिं खालामनानैहाय बेबायदि क्रर थाखानि लाख थाखानि रां प्राइस होनोहाय हानाय नङामोन बिसोरो हमगौमोन आसाम पुलिसाबो बिसोरखौ एरेस्ट खालामगौमोन नाथाय जोंथ' हमनायबो नुवाखै माबा मोनसे धुमखि सुमखि होनायबो नुवाखै इलिगेल बाथ्रा बुंनानैहाय बिसोरखौहाय होखारहरनायखौबो नुवाखै दा बेनिखायनो आं बुङो जायफ्रा मेगन सानानै ससियेल मिडियायावहाय बेफोरबायदि बाथ्रा बुंदों बिसोरो गोजानाव था जाया गोसो बिसोरो हाबथों खामायनानै लाथों सोरबा बायदिया गारि गंसे बायनो हायाखैमोन YBY आव हाबनानै बिजोंनो गारि मोनदों आरो सोरबा बायदिया न' लुनो हायाखै YBY नि फैसाजोंनो न' लुनो थाखाय बिसोरो सुबिदा मोनदों थाइसे थाइनै इनकाम फैदों बेखौहाय नोंसोरहा मेगन सानांगौ मा गोनांथि दङ
नोंथांमोना नायनि बेयावहाय YBY आ माबायदि खालामो आरो YBY आव हाबोब्ला थैथारगोन होननानैहाय नोंसोरो दा सान आरो मोनथारगोन होननानैबो जोङो बुंनो हाया मानो होननानै बुङोब्ला बियो आनलिमिटेड नङा आरो बबे समाव मा जागोन बेखौहाय रावबो बुंनो हाया बेनिखायनो आं दाख्लिनिफ्रायनो बुंगासिनो दङ YBY आवहाय नोङो धोन सम्पति फाननानै दाहार गैयाब्ला ओरैनो था नोङो अब्लाबो गावनि सम्पतिखौहाय दाफान नोंहा दङब्ला हाब आरो गैयाब्ला दाहाब आरो धोनि मानसिफ्रा रां रुफा गोनांफ्रा नोंसोरखौ बादाबो होगोन हाबनोबो होनाय नङा बिसोरो गावसोर बायदि माहाजोन जाजानो गियो जानो हागौ बिसोरो गुबुन गुबुन एपआवहाय इनभेस्ट खालामदों आरो जायफ्रा लिगेलि बेबायदि इनकाम एप नागिरदों बिसोर बायदिया गुबुन गुबुन एपआवहाय इनभेस्ट खालामदों रायजोखौ आरो जुदि नोंनो लिगेलि मोनसे ट्रेडिं फान्ड इनकामनि मोनसे एप नांगौब्ला बेंकआव थांनानै कारेन्ट एकाउन्ट खुलिनानै ला बेनो नोंथांमोननि थाखाय बेस्ट जायफ्रा गुगोल एक्सपार्ट जानानैहाय भिडिअ हगारदों जायफ्रा YBY खौहाय गाज्रि राव बुंनानैहाय भिडिअ लाबोदों बैसोर बायदि मानसिखौ बुंदों दे आङो रायजोफोर बिसोर बायदि मानसिया बर' हारिनि गावसिनि अनगायै गुबुनफोरखौहाय जौगानायखौहाय लुबैया दा जोंनि बर'आवहाय बेफोरबायदि एना एनि नांज्लाय खमज्लाय बेफोरबायदि बाथ्रा बुंनायनि थाखायनोथ' जोंनि बर' हारिया दासिमबो डेभेलप जायाखै जोङो हेफाजाबसो होलायनांगौ सापर्ट खालामलायनांगौसो धोनि मानसिया गोरिब मानसिखौहाय सापर्ट खालामा रायजोफोर बिसोर बायदि जायफ्रा बेबायदि बाथ्रा बुंदों इलिगेल खोथा बुंदों बैसोर बायदि सुबुङा गैयि मानसिफोरखौहाय नायनोबो हाया मानो होनोब्ला बिस्रा दंखायो बिसोरो गोरोंखा बिनिखायनो बिसोरो बिदिखौ फोथाया दा बेनोल' आंनि थांखिया बेयाव हाबनांगौ रां खामायगनांगौ जेसेबां दिनसिम YBY आ थांनानै थागोन नोंबो मोनगोन आंबो मोनगोन बास बेनो बिनि अनगा जोंहा जेबो साननांगौ गैया आरो मोनसेखौ आं सानदों इलिगेल मोनब्ला बियो जुदि YBY आ जुदि इलिगेल थारबा अबा बेखौहाय जेरावबो मिटिंबो खालामनो हानाय नङामोन आरो बिसोरखौ हमगौमोन नाथाय जोङो मिथिनो मोनदों जाय मानसिया बिनि इलिगेल बाथ्रा बुंगासिनो दङ बिसोर बायदिखौ हमनो थांगासिनो दङ नायबाय थानोसै गोजोन्थों